घन्टानि होबाय आंखौ साला माबा हाय फाग्लिलाय आङो मेकआप फुनदोंमोन एसे मोखाङाव बेयावनो जि गोबाव जादों ओमफ्राय माथो जाखो दालाय सफैयाखै जाहैबाय आङो आयौ फाग्लि नोङो मोखाङा साफाखा ओमफ्राय मानो मेकआप फुनबावनांगौ जाखो नोंलाय एकदम मोखां साफायावनो सोरबा मोखाङाव मेकआप फुनबावो आरो सिथर जायोथ' बिदिबा माबाहाय फाग्लिलाय सिथर जादोंमोन आंना मोखाङाव ओमफ्राय मोखाङाव सिथरा दाहा दाहा नुथारोना ओमफ्राय फाउन्डेसनजों एसे खोबथेनानै फैबाय आङो ओमफ्राय दा नुलाना जामबिलाय बिदिखायनो सिथर जादों नोंना फाउन्डेसन फुनबाय थानायनो मोखां साफायाव बारा फाउन्डेसन फुननाङाथ' सिथर जायो औलै फाग्लिलाय सिथर जायो जानायालाय ओमफ्राय आंना सिथरखौ बोरै खोबथेनांगौ दे ओमफ्राय बोरै सिथरखौ लानानै आङो दाहा दाहा सिंग्राफोरखौ लाइन मारिनो हानांगौ दे सिथरखौ एसे खोबथेयाबा जामबिलाय सिथरखौ एसे खोबथेनांगोन ना आंहासो फाउन्डेसन बायनोबो फैसाबो गैया बायनो फैसा गैयाबो मोना फिसा ओंखायनो जेबोआनो बायनोनो हाया आंहा ओंखायनो सेंग्राफोरखौनो फोथायनोनो हाला नोंबायदि हे बाद होदो दे फाग्लि बेफोरखौ रायलायबाय थायो नामा ओमफ्राय नोंना खबरा बोरै जाखो दाख्लै सेंग्रा फोथायनो नागिरनाया बोरै जाखो दे खोन्थालाय लावगि गैयाहाय फाग्लि ओमफ्राय आं फसायनाय सेंग्राफोरा ना मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो हरा रावबो हराब्रा ओमफ्राय ना बे आं बयफ्रेन्ड फसायनाय सेंग्राफोरा ना फाग्लिलाय गासिबो रिलेशनशिप गोनांसो फेसबुकआव गासिबावबो इन ए अपेन रिलेशनशिप इन ए डमेस्टिक रिलेशनशिप ओमफ्राय आर रिलेशनशिप होना लाजोबनाय ओमफ्राय रिप्लाइ हरखौनो मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो हराब्रा ओमफ्राय गर्लफ्रेन्ड गोनांखाय हाबो रायजानो गिलायलाङो ओमफ्राय बारा हरा आंबो ओमफ्राय हेल'ल' होननानै हायल' होननानै थायो आङो ओमफ्राय रिप्लाइखौनो हरफिनाबा मा खालामनो साननानै हरा आंबो हायल' होननानै थायो ओमफ्राय हायखौनो रिप्लाइखौनो हरा रावबो जामबिलाय बे इन ए अपेन रिलेशनशिप गैयैनो हरबानो जायोना फेसबुकआव होमबानो रिप्लाइ खालामखायो जामबिलाय इन ए अपेन रिलेशनशिप गैयै सेंग्राफोरखौ नाय नोङो सासेबो मोजां नङा महराबो मोजां नङा आरो केटिएमबो गैया बिसिनाव आरो डिएसएलआरबो गैया होमबालाय आं बोरै माखौ लानांगौ दे आंनो डिएसएलआर गोनां बयफ्रेन्डसो नांगौ आरो केटिएम गोनांखौसो नांगौ आं बिदिखौ लाया आंनो डिएसएलआर गोनां ओमफ्राय आरो केटिएम गोनांखौसो नांगौ आंनो बिदिखौ नांथाराखै मा नै जामबिलाय नोङो मिथिगौ नोङो नै जामबिलाय बिसिनाव मानि थाखाय नोङो इन ए अपेन रिलेशनशिप होनाय गैया आरो मानि थाखाय गार्लफ्रेन्ड गैया मिथिबाय नोङो बिसिनाव केटिएमबो गैया डिएसएलआरबो गैया आरो बिसिना महराबो मोजाङानो नङा महराबो मोजाङानो नंखाया नालाय सोर सिख्लाया फसायनांगौ आरो केटिएमबो गैबावासो आरो डिएसएलआरबो गैबावासो महरा मोजां नङाब्लाबो डिएसएलआर थाबा केटिएम थाबा सिख्लाफ्रा फसायबावोसो दे आंनो हले बिदि हौवाखौ नांथारा केटिएम गैयै डिएसएलआर गैयै हौवाफोरखौ आंनो डिएसएलआर गोनां आरो केटिएम गोनांफोरखौसो नांगौ आंनो बिदि हौवाखौ नांथाराहाय मा आजिखालि नोङो केटिएम गोनां सेंग्राखौ लायो नालाय सोरबा आजिखालि केटिएम गोनां सेंग्राखौ लायो जाम्बियासो लायो केटिएम गोनां सेंग्राखौ कार गोनां सेंग्राखौसो लानांगौ कार गोनां आरो डिएसएलआर गोनांखौसो आंथ' कार गोनां आरो डिएसएलआर गोनां नङाबानो आङो रावबो सेंग्राखौ गोसोआ मिथिबायना आजिखालि मिथिगौना नों लावगि दाना आजिखालिनि सिख्लाफ्रा रावबो केटिएम गोनां सेंग्राखौ लाला मिथिबाय दा आरो कार गोनांखौ नङाबानो रावबो नायसनखाला कार गोनांनि खिथु खारफासै दाना आजिखालिनि सिख्लाफ्रा मिथिगौ दा ओमफ्राय दे नोंनो केटिएम गोनां सेंग्रा नांगौ दे ओमफ्राय डिएसएलआर गोनां सेंग्रा नांगौ ओमफ्राय दे लाबाय दे नोङो मोनबाय दे ओमफ्राय नोङो फुजा टाइमावलाय बोरै बेरायनांगौ फुजा टाइमाथ' नोङो गोजां बोथोरावसो जायो दुर्गा फुजा कालि फुजा लोक्षि फुजा गासिबो गोजां बोथोरावसो जायो बिसोर फुजाफ्राथ' फाग्लिलाय ओमफ्राय एथ' गोजांनायाव नोङो बाइक गाखोनानै केटिएम गाखोनानै नोङो फुजा जाहैसै आरो आयु एथ' गुसुआव बोरै गाखोनानै जाहैनो हानांगौ आरो दैजिङावबोथ' नोङो दैजिङाव थांब्लाबो बिराद गुसु जायो गोजां बोथोरावसो जायो नालाय बोरै बाइक गाखोनानै केटिएम गाखोनानै बोरै जाहैनो हानांगौ कार गोनांसो लानांगौ जामबिलाय कार गोनांसो लानांगौ ओंखायनो आरो जामबिलाय कार थाबासो गोलोम बोथोरावबाबो आराम बेरायनो हायो कार सानो सान्दुं नाङा मा नाङा ग्लास खोबथेदो कारनि एसिखौ होदो गुसु आरामनो सान्दुं नाङा मा नाङा गोलोम बोथोरावबो बेरायनो हायो आजादि बिन्दासनो बाइकआवबा नोङो आयु सान्दुं खामथाबजोबखायो सान्दुङानो खामथाबजोबखायो आयु खामथाबजोबखायो गोसोम जाजोबखायो बाइकआवबा बोरै गाखोनो हानांगौ दे नोङो फाग्लिलाय ओंखायनो आङो बाइक गोनां केटिएम गोनां सेंग्राखौ नांथाराहाय आंनो नांथारा आंनो कार गोनां सेंग्राखौसो नांगौ कार गोनां आरो डिएसएलआर गोनां सेंग्राखौसो नांगौ आंलाय बहा मोननोब्रा नों बायदिलाय आंना महरानो साइसआनो गैया नालाय र' आंबो एबारनि फुजायाव खानाय स्ट्रेट खालामनानै आरो पार्लारावबो फुजानानैसो हौवाफोर फथायजोबगोन आङो साफा देव जै लाजोबगोन आं हौवाफोरखौ ओमफ्राय लाब्रा सेंग्राफोरखौ बोरै फथायोब्रा आंनो बेसे खोन्थादोब्रा अननानै आंनो बेसे खोन्थादो आंबो कार गोनांखौ मोनबाय बायो खोमा एसे डिएसएलआर गोनांखौ मोनबाय बायो खोमा नों बायदि नै जामबिलाय हौवाफोरखौ फथायनो रोंनांगौथ'
होमबासो खारगोनां डिसिलार गोनां हौवाफोरखौ बयफ्रेन्ड खालामनो मोनो आंथ' मेल्ला थगायखायो बयफ्रेन्डफोरखौ आयु जि थगायखायोमोन आङो आयु जि बिउटि प्लासावसो फट' खेबाय आङो फट'खौ इडिट बानाय हरोमोनब्रा जिनो एखमबा मुसुगुर इडिट बानायो एखमबा ब्राइटनेस इडिट बानायो एखमबा गन्थंखौ एबाबो सिदा नुहोनो हायो ओमफ्राय खावलायखौबो एसे गिदिर गिदिर बानायनानै हरबावोसोमोन आङो बिउटि प्लासाव आरो बिउटि प्लासजोंसो फट' खेबखायोमोन आङो फाग्लिलाय नै जाम्बिया बिउटि प्लासजों फट' खेबबा मोखाङाव सिथर दंबाबो मोखाङाव दाग दंबाबो आरो मोखाङा खाब्रे खुब्रेबाबो मोखांखौ स्लिम साफा गुफुर सुमु सुमु बानायनो हालायबावोसो मा नुदों नोंलाय बिउटि प्लासा नोङो आरो मोखाङा खहेबाबो मोखाङा गन्थङा खहेबाबो गुस्थिफ्रा नायनांगौ साइजबाबो सिदा मोजां जि करियानफोरनि बायदि बानायनो हालायबावोसो होमबालाय फाग्लि आंहाबो बेखौनो बानायनांसिगोन एबारनिफ्राय बिउटि प्लासावसो फट' खेबनानै हरबाय थासिगोन आंबो नों बायदि फाग्लि गुड आइडिया होखाबाय नोङो आंनो गुड आइडिया जाम्बिलाय बिउटि प्लासा बेन जाबाय दाखालिहायनो मोनथियाखै नोङो आरो आयु बिउटि प्लास बेन जानायखौ मोनथियाखै आरो नों दाबो टिकटक लाइकी बिउटि प्लास ओमफ्राय माबा माबि गासिबो बेन जाजोब्बाय दे फाग्लिलाय बिउटि प्लास गैला माजों खेबावनो नोंलाय नोङो खेबनोबा मेकआप प्लासजों खेब मेकआप प्लासजोंबो मोजां जाखायो मुसुगुर गैयाबाबो मुसुगुरखौ होदेरनो हायो लिपस्टिक गैयाबाबो लिपस्टिक फोनाखैबाबो लिपस्टिकखौ फोदेरनो हायो आरो नै मोखाङा गोसोमबाबो मोखाङा गुफुर बानायनो हायो आरो मेकआप फुनाखैबाबो मेकआप फुननाय बायदि खालामनो हायो ओमफ्राय नोङो दाखालि आं गाबनायखौ मिथियाखै आरो आङो बिउटि प्लास टिकटक ओमफ्राय लाइकी बेन जानायनि खट्ट' गाबदों आं आयु खट्ट' गाबदों आङो ओइदिनखालि ना आङो बयफ्रेन्डआव मबाइल गोदान बायनो बिनो थांलायलायबायब्रा ओमफ्राय ब्रेकआपसो खालामना होबायब्रा आंखौ बिराद दुखु जाखादों आङो बे टाइमाव आयु बिराद गाबखादों आङो फाग्लिलाय आं जेबो मोनथिथाराखैमोन नोंखौ आं नुवाखैमोन ना बे समाव नोंबो मेकआप प्लासजोंनो खेबदो जाम्बिलाय नों मेकआप प्लासजोंनो आजिखालि सिख्लाफ्रा बयबो इडिटिं बानायजोबखायो रावबो इडिटिं बानायालासे हगारखाया फेसबुकआव आंल' बानाया दे हयले बयबो बानायजोबखायो आरो मानसिफ्राथ' आंनिफ्राय बांसिनसो बानायबावो आरो सोरबाबाथ' गुस्थिखौबो लिपस्टिक फुनलायलायबावगोन आरो गन्थंखौबो फिसा बाथ' फंबाय बायदि बानायलायबावगोन आरो मुसुगुरखौबो होदेरलायबावगोन आरो सोरबा करियानफोरनि बायदि मुसुगुर बानायलायबावगोन आरो खानायखौबो कालार होलायलायबावगोन सोरबा इडिटिं बानायनाया जि इडिटिं बानायखायो जाम्बिलाय नोंबो बेयावनो बानायदो बेयावनो फट' खेबदो ओमफ्राय हरबानो जाबाय होमबाना खारगोनां बयबो मोनैनि खारनानो गैया जाहोनानो गैया खारगोनां बयबो मोनखागोन नोङो जाम्बिलाय औहाय लामब्राय आंहाबो नों खोन्थानायावनो बानायनांसिगोन नों खोन्थानायावनो फरायनांसिगोन आंहाबो होमब्लासो बयफ्रेन्डखौनो मोनसिगोन आं खारगोनां बयफ्रेन्ड डिसिलार बयफ्रेन्ड मोनसिगोन आङो थेंक इउ आइ मावजि थेंक इउ लामब्राय दे थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम नावकि मस्ट वेलकाम फाग्लि थ'नोसै बेरायहैनोसै रायलायबाय थानानै थांनो रोंला जोंहा हौवाफोरखौनो सासेबो लोगो मोनासै दे लामा सामाबाबो बै गार्डेनाव थांनोसै बै पार्कआव थांनोसै अब्लासो लोगो मोनसिगोन खोमा ओरैनो सेंग्राफोर फरायनांगौहाय आंहा औ थौदो माबा थांनोसै ओमफ्राय दा हौवाफोरखौ लोगो मोनाबा सेंग्राफोर फरायनांगौआ जारला जागोन ना ओइ फाग्ला रामोदा हिनजाव फरायनांगौआ जा बोरै जाबावनांगौ जाखोलै माथो दाबो रावबो सिख्लाफोरानो फैया गलाब बिबारफोरानो दाबो फैया दसे नेबावसैलै फाग्ला दा फैगोन खोमा दसे नेबावसै र' मागोनासो ओरैनो बाइक भारा लानानै फैलायलायबाय आङो सासे लोगोनिफ्राय सासेबो सिख्लाफोरखौनो लोगो मोना माथो लामायाव दोनफैलायबाबो सासेबो सिख्लाफोरानो फैया माथो ओरैनो थाव सोलाबायनानै लानानै फैबाय आङो फाग्लालाय नोंना जाखागोनलै नोंना जाखागोन गाबोनबाबो जाखागोन दिनै जायाबाबो गाबोनबाबो जाखागोन नोंना सिख्लाफ्रा नोंखौ फसायखायो फाग्लालाय आंनासो रामोनदा नालाय खाफालाबो मोनदा ओंखायनो हिनजावाबो मोनदा बेखायनो दासिमबो हिनजावखौनो मोनफेरा आङो बोसोरनै बोसोरथाम जालायलांबाय आङो हिनजाव मोनैयानो फाग्लानि ओरैनो देनां सेंग्रायैनो बोरायलांबा थालिरसो गायखेर जासिगोन नामा आंलाय फाग्लानि गैलालै लासिंनो सरबनासखालै सरबनासखा नै फाग्ला रामोनदा नोंलाय जेबखौ सिगांनिफ्रायनो मोनफेराखै ना ब्रेकआप जानायनि उनाव मोनासै ना मा जाखो नोंलाय जेबोखौनो बुजियासै आङो सिगांनिफ्रायनो मोनफेराखैलै फाग्ला सिगांनिफ्राय मोनफेराखै आङो डिसिलारबो गैया केटिएमबो गैया नालाय जोंफोरनाव सोर सिख्ला फैनांगौ फाग्लालाय जोंफोरनाव सोर सिख्ला फैनांगौ रावबो सासेबो सिख्लाफोरा नायसना जोंखौ फाग्ला आंनावलाय डिसिलार दङ जाहैबाय आंनावल' केटिएम दङ जाहैबाय जाम्बा आंनावबो गैयाना फाग्लालाय थेवबाबो हिनजाव मोनगासिनो दङना आङो आं हिनजाव नायनो थांबा मालायनि केटिएमखौ लानानै थाङो आरो डिसिलारबाबो आंना लोगो डिसिलार
दंखायो नालाय लोगो दिस्लार गोनां बेजोंनो फट' साफायनो थाबाय आं खेबनानै हगारो फेसबुकफ्राव ओमफ्राय सिख्लाफोरा जोबना थाङा आंहा नै जाम्बालाय बे बुहुमाव रावनावबो सेंग्राफोरनाव रावनावबो डिएसएलआर ओमफ्राय केमेरा माबा मा होनो बाइक केटिएम बाइक कार गोनां रावनावबो गैखाया बिसोरो मालायफोरनि गावनि लोगोनि सोरनाबा बाइक दङबा बेफोरावसो जिरायलाबायनानै फट' हगारलायबावो आरो सालायनाय बायदि खालामनानै फट' हगारलायबावसै फट' खेबसै बेखौनो आंनि बाइक आंनि निउ बाइक होनलायबावसै फेसबुकफ्राव आरो नै कार गोनांफोराबो मालायनि लामा सामायाव कार मोजां नुबाथाय फट' खेबजालाबायनोसै काराव ओमफ्राय आरो सोरनिबा गावनि लोगोफोरनि कार दङब्ला बेनि काराव जिरायनानै गाव सालायनाय बायदि फट' खेबलाबायसै ओमफ्राय बेखौनो गावनि कार बायदि फेसबुकाव आपल'ड होसै आरो आंनि निउ कार होननानै ओमफ्राय सिख्लाफ्रा बेयावनो आयु आदाना कार दंलायलायो दिस्ला दंलायलायो सानलायथारसै आरो ओमफ्राय बेयावनो सिख्लाफ्रा फोथायनो हाबाय आरो सिख्लाफोरखौ मोजां आइदियाखौनो खोन्थाबायना आंनो मोजां आइदियाखौनो आंबो बिदिनो खालामनांसिगोन ओमफ्राय आंबो बिदिनो खालामसै नायसै सोर सिख्ला बे आंखौबो गोसोथोयै आंनाबोथ' लोगोफोरनि मेरला केटिएम गोनां बाइक दङ आरो दिस्ला गोनां लोगोफोर दंखायोना बेफोराव फट' शुट खालामलाबायसै ओमफ्राय आपल'ड होबाय थानोसै नायसै सोर सिख्ला गोसोथोयै बियो फाग्ला बिदिनो खालामखादोसो नोङो जाखानाय नङाब्ला मोनखानायबो नङा हिनजावफोरखौ बिदिनो खालामखा नोङो औलै फाग्ला बिदिनो खालामसै आङो ओमफ्राय माथो दाबो रावबो सिख्लाफोर फैयाब्रा नायनो लुबैबाबो मोना थौ दस्राथिं बेरायहैसै पार्कफ्राव औलै फाग्ला माथो दाबो फैयाथाय ओरैनो लससो जासिगोन आंहा मालायनि हावलाद लानानै लाबोलायनाय बाइकआनो केटिएम बाइकफोरजों फरायनो नागिरलायनायानो जालालै थौ बेरायहैसै दस्राथिंजाय मोनबाय बायो खोमा माथो दाबो रावबो सेंग्राफ्रानो फैया मा जाबावनांगौहाय बोरै फरायनो हाबावनांगौ आंहाथ' रियेलाव फरायनो हायानो जाखाबाय मोखाङाबो महराबो मोजाङानो नङा नालाय आरो खानायाबो स्ट्रेट होआखै खानाय स्ट्रेट होयैखायबो रावबो फसाया दाना सेंग्राफोरा खानाय स्ट्रेट होबासो जि फसायो सिख्लाफोरखौ आरो जि असाइसनुथारो नालाय खानाय स्ट्रेट होआबाथाय ओंखायनो आंखौ रियेलाव लोगो हमबाबो फरायाबो रावबो फैखाया आंजों सेंग्राफ्रा जाम्बिलाय फेसबुकआवनो फरायो नोङो फेसबुकआवनो फरायाबा बहाथो जाबावनो नै जाम्बिलाय आरोबाव नै गासिबो फेसबुकनि सिख्लाफ्रा नै जाम्बिलाय दानिया रावबो सिख्लाफोरा फेसबुकआव पस्ट हगारनाय मानि रावबो इडिटिं खालामालासेनो रावबो पस्ट हगारखाया मा नुनो नोंलाय गासिबो नोङो इडिटिं खालामजोबखायो नोङो सोरबा गुस्थिखौ खालामो सोरबा लिपस्टिकखौ लागायदेरो सोरबा मुसुगुरखौ बानायो मुसुगुरखौ होदेरो आरो सोरबा कोरियानफोरनि बायदि मुसुगुर नुलायलाया होमबा नोङो बेखौ कोरियानफोरनि बायदिखौ ओरै मुसुगुराव सेरबानो कोरियाननि बायदि जायो आरो मा होनबावनो नोङो आरो खावलायखौ गिदिर बानायनानै होनो हायो आरो मेकआप फुनाखैबाबो मेकआप फुननाय बायदि बानायनो हालायबावोसो मा नुदों नोंलाय आरो मा नुदों नोङो माबा मा होनो आरो माबा रानहोदों मानसिखौनो लोगो नुहोनो हालायलायबावोसो मा नुदों बिदि इडिटिंबो दंबावोसो मा नुदोंलाय बेखौनो मानसिफोरा फेसबुकआव फट' हगारबाथाय मटि जाबाय होनलायलायबावोसो जि मटि होनलायलायथारसै गावखौनो सोरबा जि इडिटिं बानायनानै हगारनायखौनो सोरबा मटिखा आरो थेवबो सोरबा जि मटि नङैखौनो मटि होनलायथारसै इडिटिं बानायनानै आयु बिदिसो आरो होमबालाय आहाबो बानायनांसिगोन फाग्लिलाय आहाबो बानायनांसिगोन होमबालाय बानायदो जाम्बिलाय नोंबो सेंग्राफोरा दाना मटि सिख्लाफोरखौसो फसायो नालाय सेक्सि गिदिरफोरखौसो आरोबाव नै जाम्बिलाय माबा माबि गिदिरफोरखौसो नायबावो दे जाम्बिलाय आयु माबा माबिसि बेलाय मा माबा माबि आं मोनथियाहाय मा माबा माबि बेलाय माबा माबियाबा मा जिनिस बेखौबा मा नायो बेबा फाग्लिलाय नै माबा उनाव बुजिगोन दे माबा माबिखौ उनाव बुजिगोन दे ओमफ्राय मानो नायो हो फाग्लि बेफोरो बिदिखौ दे खोन्थादो बाल नोंहा एसे एक्सपिरियेन्स गोनां आंनो आहा जेबो मोनथिथारा ओरैनोबा आंलाय मा मोनथिगौ जाम्बिलाय मालाय सेंग्राफोरासो मोनथिगौ नोंहा बयफ्रेन्ड मोनबा बयफ्रेन्डनाव सोंदो आरोमा आंबो जेबो मोनथियाहाय बारा मालायबा मा नायो बेबा ओमफ्राय फाग्लि बिदिनो खालामसै आङो ओमफ्राय उनाव सोंनोसै बिदिखौ लामब्रे जाया होमबा जायोलै जाम्बिलाय जायो दे नोंनि गोसो गलाब बिबारा बारग्लांबाय सिखिरिया नै बाफैलायबाय सोर गान खनफैलाबायखो बेयावलाय जाबाला थांलाय गलाब बिबारा बारोब्ला बेवहायलाय सिखिरिया बाफैखायो
बेखौथ' नोंबो मिन्थिखायो माबायदि मोजां मोनदोंलै आंनि मेथाइखौ गलाब बिबारफोर मोजां मोनदोंहाय सिखिरि आदा मोजां मोनदों सिखिरि नोंनि मेथाइयालाय बिराद मोजां जाखागोन ना सिखिरि जाबाय जेला गलाब बिबारावथ' फैखानांखागोन ना औ सिखिरि जाबाय जेला फैखानांगोनथ' आरो आङो नैबे ससमा सिफे खमलायलायनानै सिख्लाखौ फसायबायमोन नैबे गलाब बिबारखौ आंखौ नामासि औहाय सना एक्ट्रेस आं नोंखौनो फसायथारबाय जि फसायखाबाय आङो खनसे नुनायावनो आंनि बिखायाव हाबखाबाय बिखायानो गला मोनखालायबाय आं नोंखौ नुनानै लामब्रे लादोलै जामबिलाय लादो नोङो एक्ट्रेस होनखालायबावबायसो लामब्रे नोंखौ लादोलै जामबिलाय लादो हागलायबाय नोंहा सासे थाबाथाय आंहा जेब्लायबो हौवाफोरजोंनो फसायजाया नायजाखाया हौवाफोरजोंनो नोंखौल' नायखायो हौवाफोरा साइजखायनो हौवाफोरा आंनि मोगथिं मोखांखौनो नाहरखाया नों थाबाबाथाय हौवाखौनो मोनखानाय नङा आङो थांसै आङो फाग्लि नों थादो रायलायबाय थादो नोंस्रा गोदैनो लोगोआनो बिदि बुंबाय सोरबा लोगोआनो बिदि बुंबाय मारैबा मानो फसायो आंखौबा सेंग्राफ्रा नोंखौबा मानो फसाया आंलाय मा मोनथिगौसि दे थांदो होमबालाय नै हिर' औ माबे सना बुंदो दे आंखौ गोसो थोनोब्ला खारनांगोन बाइक नांगोन आरो डिसेलार नांगोन अब्लासो आङो नोंखौ गोसो थोगोन अब्लासो आङो नोंखौ मोजां मोनगोन दंखाजोबोलै सना आंनाव दंखाजोबो बेयावलाय बोरै लाबोनो हानो आंलाय बै लामायाव सरगायाव दङ बाइक लाबोदों आङो कारखौ आंनिखौ सासे आंनि लोगोआ गावनि बिमाया जि लोमजादोंनो हस्पिटालाव लांनो आंनि कारखौसो लांथ'दों दा बिथ'बाय थानायखाय हरथ'बाय आङो आंनि कारखौ अब्लालाय बिदिसो आरो सना होमबालाय आयु खम मालदारबाय आंनि सनाया आयु औ आरो माथो गैया जानो आंनावलाय आरो डिसेलारबो दंबावोसो आंनाव डिसेलारबो 1 लाखनि बायनाय डिसेलारबो फट'शुट खालामो आङो सिख्लाफोरखौ आयु सनाया आंना आयु सनाया डिसेलारबो दंलायबावोसो होनबालाय आंखौबो खेबरा सना फट'शुट खालाम आंखौबो जि फट' खेबजानो लुगैदों ओरैनोबा डिसेलारजों खेबजाफेरनोनो मोनफेराखै आंहा दासिमबो जिउआवनो जागोनलै सना जागोन होनबालाय बुंदो दे आंखौ मोजां मोनो ना मोना आंखौ फसायदोंना फसायाखै आंनि फसायथारबायहाय सना जि फसायखाबाय आयु खान्थाल आकाश थांनाय बायदि आयु आङो एबारसो आंनि फसायनाय बायदि बयफ्रेन्ड मोनथारबायहाय सना नोंखौ एबारसो आंनि फसायनाय आंनि लुबैनाय बायदि मोनथारबाय आङो आयु जि फसायखाबायहाय आङो सना नोंखौ जि हेन्डसामखा महराबो जि खानायाबो सिस्टारखा जि साइजखा फिगार मेगन गन्थं गासिबो साइजखा जि फसायखाबायहाय सना नोंखौ गोबानानैसो लाबाय थानो लुगैबाय आङो बिखाय गेजेराव सना होनबालाय थौदो बै खनायाव एसे खनायाव थांनोसै मानसि नुहुरस'यैयाव गोबाहैबाय थादो होनबालाय आयु फाग्ला आं गोबानो ओंखाराखैना आं बोरै गोबालाबायनांगौ गोबानो ओंखाराव गारालाय गोबानो ओंखाराखै आङो गेस जाबासो हजम जायाबासो गोबायो दा मानसिया दा आंहा हजमबो जाखादों गेसबो जाखायाखैना बोरैथो गोबालाबायनांगौ आंलाय गोबानो ओंखाराखैहाय आङो मा थोद फाग्लि नोङो दासो आं बिखायाव गोबानानै लाबाय थागोन होनाखै दालाय नोङो बेखौसो होनदों दा आङो बिखायाव गोबानो होननायखाय बेखौसो बुंदों सना आंहा बेखौनो मा गोबानोल' होननायखाय गोबाहैनोसो खनायाव गोबाहैनोसो थिननो सानदों बेखौनो थौदो होनबाय थांनोसै सना नोंनि आखायाव हरलाय बेबि आयु सना मासि गुरै आखाइ नोंनि आयु जि गुरैखा आखायाबो सना फंसे खोथा दे मा बुं सना I love you सना I love you too रुफा आंखौ बिखा गेजेराव गोबाना लानो होनाया नोङो सना फैदो मावजि बोरैबाबा लाजिलायबो लांलां मावजि सना लाजिनायसो मोनलायलांबाय आंहा बोरै गोबाजेननांगौ दे ओरैनोबा रावखौबो गोबाफेराखै नालाय ओंखायनो एसे लाजिनाय मोनदों आरो सना लाजिबाय बायो नामाब्रा बेखौनो सोरबा गोबाबानो जानायखौलाय सना लाजासैना दा गोबाबायना आङो गोबानो होननाया लाजियासैलां सना दासो गोबानानै दासो लाजिनायखौनो मोनासै दासो गोसोआ स्रां मोनलायथारबाय आङो लामानि जेंसि जेंलाफोरखौ बोस्रांनानै स्रां मोननाय बायदि मावजि नों आंखौ बामनो हालायलायथारबाय आयु जि गिलिरखौनो आंहा ओरैबा गिलिरथार
गोनांखौनो थिखोबोबाय आयु फाग्ला सोरथो सिख्लाफोरखौ थिखोबोगोन नोंलाय बेनो जाबाय आंखौल' थिखोदों होननाया माबालै सना आङो माबा बेफोरबायदि सिख्लाफोरखौ थिखोफेराखैहाय आङो मा सना आंखौ गाज्रि दासानखा नोङो आङो सिख्लाफोरखौ सासेखौबो थिखोफेराखै नोंखौल' थिखोदों आङो माबा अजन थिखोदोंसो जिम गेलेनायाव दालाय अजन थिखोनाङा होनबा 60 केजि 40 केजि 80 केजि बेबायदि थिखोग्राफोरखौसो थिखोदों आरोमा नोंनिफ्राय बांसिन जायोना बिदिया बेखौसो थिखोदों आरोमा बेखौसो होनदों आङो मावजि सना बेखौसो होनदों आरो नोङो आंहा बेखौनो दस्रासो सानथारबायमोनहाय मा औहाय सना बिदि गिलिगिलिखौ थिखोबाय थायो नालाय आङो ओंखायनो थिखोनो हायो ओरैनो गोरलैसो मोनथारो आं बेफोरबायदिखौ आसि फिसाजों थिखोनो हायो आङो बेबायदिखौ थ' दे मावजि थांनोसै थ' मोनाबायबो दा मामि बाबामोना आंखौसो रायनो बहा थाबोखो होननानै